आसाम निर्वाचन आयोगा बिटिसिनि जि बिसायख'थि बेखौ दोनथ'बाय बे दोनथ'नाय समाव दिनै आदाया रायजो राजाफोरखौ माना खावलायो खुलुमबाय आं दिनै खालिंदुवार समस्तिनि इउपिपि दोलोनि सासे बिजाथि दिनै जोंना भारत सरकार एबा आसाम सरकारा जोंनि बै जा कर'ना भाइरास बेरामनिखौ लानानै दिनै जोंनि बे इलेक्सनखौ फासयनाय जादों दिनै रायजो राजा नोंथांमोना जेबो जिंगा नाङा मानो होनबा दिनै गासैबो भारतआवनो जोंनि फरायनाय गथ'फोरनि स्कुल कलेजखौबो गासैखौबो बन्द घोषणा खालायदो दिनै इलेक्शना फासयनाया जेबो गिदिर खोथा नङा दिनै बे बेरामा सन्देरोबा जिउआ थाङो आरो बेनिखायनो जोङो दिनै भारत सरकारा बा आसाम सरकारा जि थांखि लादो आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो रायजो राजा नोंथांखौबो जाबायदि बिथांमोना माने बै बेरामनि थाखाय जिबायदि थांखि लादो बा नोंथांमोनखौ मा खालायनांगौ बेफोरखौ नोंथांमोना मानिना सोलिनांगोन मानो होनबा बे जोबोद माने गाज्रि बेराम मानिबा सन्देरोबाथ' थैनायनि बादै जेबो गैया आरो इलेक्शनाथ' जेबो खोथा नङा बे जाखागोन आरो एसे जों नेनांगोन आरो बेखौनो आं गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै सोलायनायाबो जाखागोन आरो नोंथांमोना गोख्रोङै खामानि मावनांगौ आरो बे इलेक्शनाव गोख्रोङै बाहागो लानायनि थाखाय आं गासैखौबो खावलायनाय थाबाय बेनिफ्राय दा जेनेबा इलेक्शनाव थाथ'बायथ' बे इलेक्शनाव थाथ'नाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा माबायदि सांग्रिद जाना थानांगौ खुलुमनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोन दा खोथाया जाहैबाय जों मिथिखायो जोंहा बिटिआर सुक्ति जाना थांबाय आरो बै सुक्तिखौ नोंथांमोना मिथिगौ फरायसा आफाद आरो एनडिबि बिथांमोना बे सुक्तिखौ खालायदो आरो बे सुक्तिया दिनै जोंहा बिखेखै प्रमद बर' बिथां आरो गोबिन्द बसुमतारी बिथांनि दैदेननायाव बे सुक्तिया जाना थांदो दिनै जोंनि दिनै सुक्तिकारि बिथांमोना इउपिपिएल दोलोनि जानानै बे फैनाय बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लादो आरो बाहागो लानाय थांखियानो जाहैबाय जोंनिया बे सुक्तिखौ आबुं महराव लांनांगोन आरो जा बिटिसिआव जा सोबख'नाय राजा बायदि जा सरकार सोलिगासिनो दङ जों गासैबो रायजो राजा गासैबो बयबो लोगो नांनानै 17 बोसोर बिथांमोनखौ खाबु होबाय नाथाय रायजो राजानि थाखाय जेबो मावनायखौ नुनो मोनदिया आरो जोंहा जेबो जानो हादिया इनफेक्ट बिथांमोना दिनै बिएलटि बिथांमोनखौबो जाबायदि संस्थापन होगोन होनना खोन्थाहोदोंमोन दिनै बिएलटि बिथांमोना दिनै हाजिरा मावनानै बबेबा बम्बाइ दिल्लीयाव थांनानै माने निजेनि उथै थाइसेनि थाखाय खामानि मावनानै सोलिनायखौ नुनो मोनो आरो दिनै बिएलटिआ सुक्ति खालायदोंमोन आरो जाय दिनै बै सरकारखौ सामलायबाय हादों बिथांमोना माने गावसोरनि स्वार्थनि थाखायसो दिनै बै राजपाटखौ सालायनाय जों नुनो मोनो बेनिखायनो बिथांमोनखौ सोलायनांगोन आरो बयबो बे खेबाव खौसे जानानै सोलायनायनि खाथिराव आरो जोंनि सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालायनायनि थाखाय नोंथांमोना गोख्रोङै बाहागो लानानै बे खेबाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ मदद होनांगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोनखौ आं मिथिहोनो लुगैयो इउपिपिएल दोला बे खेबाव बिटिआरआव फायखाबाय आरो दिनै आं बुंनाय खोथा नङा दिनै गासैबो रायजो राजा बिथांमोना लोब इउपिपि दोलाव फैखाबाय आरो सोलायनाया खातां आरो बेबायदिनो आं दिनै खालिंदुवार समस्तिनि सासे बिजाथि हिसाबै नोंथांमोनखौबो खोन्थाहोनो लुगैयो जोंबो देरहाखाबाय माथ्र इलेक्शनाल' जानांगौ नाथाय दिनै बै बेरामनि थाखाय सरकारा एसे फासयना होदो नोंथाङा गिनो गोनां जेबो नङा नोंथांमोना जानजि खाफ्राना थाबानो जाबाय आरो फैनाय समाव जा इलेक्शना जागोन बे समाव नोंथांमोननि बेसेन गोनां भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै आंखौ नोंथांमोननि थाखाय खामानि मावनो खाबु होनो थाखाय आं गासैखौबो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय राजा नोंथांमोन दिनै भारत सरकार एबा आसाम सरकारा बै बेरामनि थाखाय गोख्रों थांखि लादो आरो गोख्रों थांखि लानायानो जाहैबाय जाहाथे जोंनि ओनसोलाव जाहाथे जोंनि रायजो राजाया खुनु बे बेरामाव माने
सन्देरनाङा आरो सन्देरनाङाबा जोङो गोख्रोङै जाबायदि भारत सरकार बा माने जा मेडिकेल डिपार्टमेन्टनि जाबायदि माने जोंनो इन्सट्राक्सन होदो बेफोरखौ जों मानिना सोलिनांगोन दा जोङो जुदि माबा मोनसे मिथियोबा जे माबा मोनसे सन्देरनाय बायदि मोनोबा नोंथाङा थाबैनो जोंनि जा हस्पिटाल दङ बेयाव नोंथांमोना थांनानै चेकआप खालायना लानांगौ आरो मोनसे खावलायनाय सोरबा जाथ' जोंनि बे ओनसोलनिफ्राय बा दिल्ली बम्बाइ फोराव थांनानै खामानि मावना दङयो दा सोरबा जुदि बिनिफ्राय फैनानै फैदोबा नोंथांमोनखौबो आं खावलायनो नागिरो नोंथांमोनाबो काइन्डलि जाहाथे बे बेरामा सन्देरा बेनिखायनो नोंथांमोनाबो जाहाथे हस्पिटालाव थांनानै चेकआप खालायलानाया मोजां मानो होनबा सन्देरनाया गिदिर खोथा नङा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बयबो गोख्रों था आरो गोख्रों थानानै जोंहा गथ' गथायखौबो नोंथाङा जिबायदि माने बेबस्था लानांगौ बे बेबस्थाफोरखौ ला जाहाथे जोंनि माने सन्देरनो नाङा बेनिखायनो साननाङा जे जोंहा जेबो जाया होनना खिन्थु बे माने बिराद गाज्रि बेराम सन्देरबा खिन्थु जिउनि थांनायनि खोथा फैयो बेनिखायनो बयबो गोख्रों जा आं बेखौनो दिनै खालिंदुवार समस्थिनि बिजाथि हिसाबै नोंथांखौ माने बयखौबो माने खावलायो